खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिजेपि दोलोआ मैया 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि रादाय बिलाइखौ बेखेवबाय। मिरुनि रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामना बेखेवनानै होयो बे बिसायख'थिनि रादाय बिलाइखौ। बे रादाय बिलाइ बेखेवनाय हाबाफारियाव निर्मला सीतारामनजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, एमपि दिलीप शइकिया आरो सर्बानन्द सन'वालजों लोगोसे गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थिखौ लानानै बिजेपि दोलोआ गोबां रादायफोर फोसावदों। बेफोर जादों फारियै आइजोफोरनो अरुणोदयनि रांखौ 1,200 निफ्राय बांहोनानै 3,000 खालामनायनि राहा, 5 बोसोराव 2 लाख लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि राहा, 4 लाख आइजोफोरनो 25,000 रां होनाय, साहा बागिचायाव खामानि मावग्रा आइजोफोरनि दान बान्थाखौ 500 रांसिम बांहोनाय, सोरखारि साख्रि मावनायफोरनि बेथन बारायनाय, आयेन बेरेखा सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरखौ होस्रांनाय आरो आसामाव दैबानानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय 2 बोसोराव 18,000 कौटि रां खरसा खालामनानै दैबानानिफ्राय रैखाथि होनाय। मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मेट्रिक आनजाद फिथाइ फोसावनायनि खालारखौ फोसावनायनि उनाव ओइचएस एबा हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि फिथाइ फोसावगोननि खालारखौबो फोसावबाय। बिसायख'थिनि जोबनायनि उनाव फैगौ एप्रिल दाननि 20 खालाराव फोसावनाय जागोन ओइचएस हायार सेकेन्डारिनि आनजादनि फिथाइखौ। बिसायख'थिया सफैनायनि सिगांनो चिरां जिल्लायाव बैसोगोराफोरनि भट आजावनाया जागायबाय। बैसोगोरा आरो बेंगुरा सुबुंफोरा जायनाखि मोजाङै थाबायनो हाया एबा भट थुहैनो थांनायाव उसुबिदा जायो, बेखायनो चिरां जिल्लानि सिडली आरो बिजनी बियाबाव बिसायख'थि मावथिफोरा मैया बैसोगोरा बेंगुरा सुबुंफोरनि न'आव थांनानै भट आजावहैनायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थिया जायैनि सिगाङावनो फिन आरोबाव बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा सासे सुबुंनि न'खराव थोंजोङै हाबहैनानै गाग्लोबनायनि गोख्रों अजद होदों गाग्लोबजानाय न'खरनि सुबुंफ्रा। बे जाथायखौ लानानै न'खरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारिनि सोद्रोमाफ्रा खमैबो 20नि बांसिन गारि लानानै क्लिंटन दैमारिनि न'खराव थोंजोङै थांनानै गाग्लोबहैदों। 46 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि 2 नं आमजुलि हाजोजुलि गामिनि क्लिंटन नार्जारिनि रिं सेरेमनि हाबाफारिनि थाखाय नखरारि जयै सावरायलायनायखौनो बिसायख'थिनि रां राननो फैदों होननानै बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों गाग्लोबजानाय नखरनि सोद्रोमाफ्रा। उदालगुरि जिल्लानि सनाय बालाबारियाव गोबां बिबांनि गान्जाखौ हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै उदालगुरि रैखाथि बिफाना बेफोर गोबां बिबांनि गान्जाफोरखौ हमनो हादों। बेराफारसेथिं दासान्दि बिसायख'थिनि सिगां रायजोआव गोबां लाख लाख रांफोरखौ बोखांनो हादों आसाम पुलिसा। बेबादिनो मैयानि सानावबो गरेस्वरनि बाङालिपारायाव गंसे गारियाव सिग्रोमनानै सासे सुबुंनिफ्राय 6,12,550 रांखौ बोखांनो हादों। गरेस्वर थानानि असि हितेश बसुमतारिनि दैदेननाय हान्जाया गरेस्वर बाङालिपारानि एसएसडि आरो एफएसडिआव सिग्रोमनानै बेफोर गोबां बिबांनि रांखौ हमनो हादों। बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव मैया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे फरायसा सान हिसाबै 31 मार्चखौ बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव एबसुनि बानजायनायाव दतमा थुलुंगाफुरियाव फरायसा सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्निजिथि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन बोसोरफ्राव खुंबोनाय बादिनो देग्लायबो गाजा गोमजायै क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मांखरसालियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला कमिटिनि जथाइ बानजायनायाव फरायसा सान 31 मार्चखौ फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज मेथाइ रोजाबनाय, आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि मांखरसालियाव मान बावनाय हाबाफारिखौ मावफुङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो एबसुनि बानसु आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे गोबां फरायसुला फरायसुलिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। सिडली समষ্টিৰ কথাটো ক'ব লাগিলে আমাৰ পৰিস্থিতি খুব ভাল আৰু আমি খাটাংকৈ ক'ব পাৰে যে এইবাৰ সিডলি সমষ্টি আকৌ আমাৰ ইউপিপিএলৰ হাততে থাকিব। ৰাইজৰ যিটো হোৱাৰী খুব ভাল। আজি আমি মাইনৰিটি যিমান আছে তেওঁলোকৰ লগত মুৰব্বীসকলৰ লগত আমি কথা পাতিছোঁ আৰু আমাৰ সিডলি সমষ্টিৰ যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৰ লগত আমি কথা পাতিছোঁ। সকলোৰে একেমুখে কথা যে শান্তি যদি সম্ভৱ হয় আমাৰ ইউপিপিএলৰ দ্বাৰাই হ'ব। সমমৰ্যাদা যদি পাব লাগিলে ইউপিপিএলৰ দ্বাৰাই হ'ব। তো গতিকে 5 বছৰৰ যিটো নমুনা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই কথাটো ৰাইজে বুজি পাইছে। এই 5 বছৰৰ নমুনাটো চাইয়ে ৰাইজে আমাক ভোটটো দিব। এই কথাটো এতিয়া স্পষ্ট হৈ আছে। কাৰণ দেখিছোঁ আমি যোৱা বিটিচি নিৰ্বাচনত বিপিএফে মিছা কথা কৈ পেলাই তেওঁলোকে ভোট আদায় কৰিলে। তেওঁলোকে কৈছিলে যে ইউপিপিএল মানে বিজেপি, বিজেপি মানে ইউপিপিএল। তো যিসকলে বিজেপিক বেয়া পায় ইউপিপিএলকো নিদিলে, বিজেপিকো নিদিলে। তেওঁলোকে বিপিএফক চব দিয়া হ'ল। তেনেকৈ ভোট দিয়াটো 2.5 লাখৰ পৰা 3 লাখ আছিলে।
কিন্তু এইবাৰ যেহেতু BPF-এ নিজৰ কথা মতে চৰকাৰ গঠন নকৰিলে, অকলে চৰকাৰ গঠন কৰিম বুলি কৈছিলে, নকৰিলে, অকলে নকৰিলে হা, গতিকে তেওঁলোকে অকলে চৰকাৰ গঠন নকৰিলে আৰু তেওঁলোকে বিজেপিৰ লগত লগ লাগি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিলে। এই কথাটো ৰাইজে বুজি পাইছে। তো 2.5 লাখৰ পৰা 3 লাখ ভোট যিসকলে BPF-ক সহায় কৰিছিল, এই ভোটটো এতিয়া BPF-ৰ লগত নাথাকে, চব উৰি যাব। তো গতিকে আমাৰতো 6 লাখ আছিলে, 6 লাখটো আমাৰ ইনটেক্ট থাকিব। তো একেবাৰে স্পষ্ট অংকটো আছে আৰু আমাৰ চিডলি সমষ্টিটো একে পৰিৱেশত আছে। গতিকে আমি চিডলি সমষ্টি আমি জিকি যাম। ৰাইজে বিচাৰিছে আকৌ UPPL আহক বুলি আৰু MLA-ৰ দ্বাৰাই MLA নিৰ্বাচনৰ দ্বাৰাই আকৌ UPPL ক্ষমতা আনিবৰ কাৰণে ৰাইজে সিদ্ধান্ত লৈছে। এইবাৰ হয়তো সহজ নহ'ব অকলে চৰকাৰ গঠন কৰাৰ ক্ষেত্ৰত। বিজেপি নেতৃত্বটো অকলে নোৱাৰে আৰু কংগ্ৰেছৰ নেতৃত্বটো হয়তো অকলে নোৱাৰিব। সেইটো অসমৰ পৰিস্থিতি সকলোৱে কৈছে। কিন্তু আমাৰ কথাটো অকল আমি BTC লৈ পেলাই আমি চিন্তিত। BTC এৰিয়াত এইবাৰ আমি 15টা আৰু বাহিৰত আমি 3টা দিছোঁ। 18টাৰ ভিতৰত আমি 10টাৰ পৰা 12টা আমি আশা কৰিছোঁ। এই সংখ্যা যদি আমি পাই যাওঁ তেতিয়াহ'লে আমি দিছপুৰ আমি কণ্ট্ৰল কৰিম আৰু দিছপুৰ কণ্ট্ৰল কৰাৰ পিছত BTC কণ্ট্ৰল অট'মেটিক হৈ যাব।